तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लेटेस्ट आपडेट बेनो जे भारत सरकारावहाय एबा इन्डिया गभर्नमेन्टआवहाय दा बावैनो नोंथांमोननोहाय गोबां भेकेन्सि लाबोगोन। बेनो जाबाय 10 लाख एबा 10 लाख नोंथांमोननोहाय भेकेन्सि बेवहाय नोंथांमोन ओंखारहोसिगोन, जेराव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना अनलाइन बयबो खालामनो हागोन, हौवाफोर हिन्जावफोर। आरो लोगोसे बेयाव 18 इयार्सनिफ्रायनो हागोन आप टु नोंथांमोना गोबां बैसो मोननाय जागोन। बेखौ जेब्ला नटिफिकेसन ओंखारगोन अब्ला नोंथांमोना मेक्सिमाम बोसोरखौहाय मोननो हागोन। दा गुबै बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना 1.5 बोसोरनि गेजेरावनो एबा नोंथांमोना 17 मान्थ्सनि गेजेरावनो गासै मोनगोन 10 लाख भेकेन्सिस, जेरावनोखि गोबां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बेयाव भेकेन्सि थागोन। दा बांसिन थागोन SSC। स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला एप्लाइ जागोन। स' बे जागोन 2023 आवनो जागौमोन नालाय रिलिया, अब्ला नोंथांमोना दा बावैनो बेनि भेकेन्सिखौ मोनसिगोन। दाखालिना जोबोर कमन भेकेन्सिया, दायो नोंथांमोना अलमस्ट 50,000 नि बारा मोननायनि चान्सआ दङ SSC महरै, जेराव 10 पास जानायफोरनिफ्रायनो हागोन, हौवाफोर हिन्जावफोर। स' दानिया बे आपडेटखौ सोर होदों होनोब्ला बिथां PMआनो होबाय, मदिया होबाय जे बे गासिबो रियेलानो फेक नङा। 10 लाख नोंथांमोना भेकेन्सिस मोनसिगोन दा बावैनो उइथिन 1.5 इयार्स एबा नोंथांमोना 17 मान्थ्सनि गेजेरावनो नोंथांमोना बे साख्रिखौहाय एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन, जेराव नोंथांमोना 10 पासनिफ्राय डिग्री पास एबा डिप्ल'मा जायखिजाया सेक्टराव नोंथांमोना खामानि मावनो हासिगोन बा अनलाइन खालामनो हासिगोन। 8 पास हागोन ना हाया बेनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै, फैनो हागौ नोंथांमोना मोनगोन। नाथाय बे रोखा जाखाबाय दा बावैनो नोंथांमोननि एप्लाइआ स्टार्ट जासिगोन। बिनि अनगायैबो जाय नोंथांमोना SSC आव रेडि खालामगासिनो दङ, रेडि जादो आरो बे थाबैनो जासिगोन। एग्जामा 2023 आव जाखागोन। स' बेखायनो थाबैनो नोंथांमोना अनलाइन खालामनो हानायनि अपसनखौ मोनथारसिगोन। आरो बेयाव भेकेन्सिया बुरजा थागोन। बेनिफ्राय RPF थागोन, RRB थागोन, बेनिफ्राय पेरामिलिटारि फर्सेस नोंथांमोनाथ' मिथिखाबाय SSC नि आन्डाराव थागोन। आरो लोगोसे गोबां डिपार्टमेन्ट्सनि बेयाव थागोन, सेन्ट्रेल लेभेलनि जब बेयाव नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनो आरो लेटेस्ट आपडेटआ, गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव भिडिअ खालाम। दा फाइनालि खालामबाय, बे 10 लाख नोंथांमोना मोनगोन भेकेन्सि। नाथाय लासै लासै ओंखारलायबाय थागोन, कन्टिनिउ 10 लाख ओंखारा। हमना ला लास्टआव नोंथांमोना मोनहैजोबगोन 10 लाख भेकेन्सिस। स' दानिया फैबाय अग्निपथ स्किम। बेयाव नोंथांमोना ओरैबायदि मोनसे चान्स मोननो नागिरदों जे बेनो जाबाय 4 इयार्स इन्डियान आर्मि हिसाबै बा नेभि हिसाबै बा एयारफर्स नोंथांमोना हिसाबै बेयाव नोंथांमोनखौहाय चान्स होनो नागिरदों 17.5 निफ्राय 21 इयार्स। नाथाय बेयाव बुंनाय बादिब्ला चेन्ज जाया होनना बुंदों जे इन्डियान आर्मियाव एबा नेभियाव जि सोलियो नोंथांमोना मोनगोन। नाथाय इन्डियान आर्मियाव मोनाब्लाबो नेभियाव बारा जायो, बा नोंथांमोना एयारफर्सआवहाय बारा मोननो हागौ एजखौहाय। दा एज लिमिटआ बेसेबां जामारगोन, नेक्स्टआव फुल क्राइटेरिया फैगोन। दायो एसेबां क्लियार जायाखै, बाट बुंदों आरो बिसोरो जे गासिबो सेम थागोन, चेन्ज जाया होननानै। आरो नोंथांमोननि सेलारिया जोबोद बुरजा जागोन, 38-35 प्लास नोंथांमोना बिदि मोनखागोन। बेयाव बुंदों नालाय एप्रक्सिमेटलि 4.7 लाख इयारलि नालाय, अब्ला जोंहा 38-39 गाहाम जायो पार मान्थ। बेनिफ्राय इन्सुरेन्स नोंथांमोना मोनगोन, जास्ट पेन्सन मोननाय नङा आरो। आरो बे साख्रि जोबखांनाय लोगो लोगो खायसेया 25%खौहाय रेगुलार खालामगोन होनना बुंदों। बेयाव नोंनि खाफालाबो थानो हागौ। बेनिफ्राय फैनानै मा मावगोन, बे मोनसे बिग कुइसन जे ओरैबायदि स्टेप लानो नागिरदों गभर्नमेन्टआ, बुजिदों नोंथांमोननि माखासे प्रब्लेमखौहाय, जे जेब्ला नोंथांमोना 25 इयार्स जागोन ना अब्ला रिटायार जागोन। स' अब्ला मा खालामनो जाफैनो, थ' नोंथांमोननि बैसोआ थाबावगोन, साख्रि नागिरनायनि माखासे टाइम दंबावो, 25 इयार्सआ जेबो नङा। अब्ला नोंथांमोना मोनसे प्रुफ एबा मोनसे आइडि एबा सार्टिफिकेट मोनगोन जे इन्डियान आर्मि हिसाबै। अब्ला स्टेट लेभेलाव पुलिसआनो जा बा नोंथांमोना माबा मोनसे जबानो जा, बेयाव चान्स मोननायनि मोनसे बेयाव नोंथांमोना क्राइटेरिया प्रेफारेन्सआ थागोन। स' बेखायनो आंनिब्ला नोंथांमोना बे खामानिखौहाय लानो हायो बा नोंथांमोना लानो हायो। आरो गोबां रांबो नोंथांमोना खामायनो हागोन, बाट थैनाय थांनाया थाखाय जेब्ला, स' नोंथांमोना बेखौ साननाङा आंनि मथेब्ला। स' जायनो मोनो नोंथांमोना लानो हायो आंनि मथेब्ला। थ' बे नोंथांमोननि सायावसो लायो लाया, मावो मावा। स' बिनिफ्राय बेनोमोन बे अग्निपथ स्किमावहाय 45,000 नि बारा भेकेन्सिस फैगोन, जेराव नोंथांमोनाहाय हौवाफोरा एप्लाइ खालामनो हागोन एन्ड हिन्जावफ्राबो खालामनो हागोन। स' नोंथांमोनाहाय बैसोखौल' जास्ट कमप्रमाइस खालामनो हासिगोन। नेक्स्ट आपडेट नेदो, जि आपडेट फैयो बैसोनि सायाव, क्वालिफिकेसन सायाव, बिनि सायाव मोनोब्ला आं नोंथांमोनजों आपडेटखौ शेयार खालामगोन।